थोंजोङै बुंबानोथ' जाया बुस्थुआ जोंबो थोंजोङै बुंगोन जों इनभल्भ गैया जा मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन दानायनि कुनु अर्थ थाया आरो जों बियो बायबो एक सेकेन्डनि कारनैबो जों इनभल्भ नङा आं माने आबसुदि लिडारफोरखौ दिनैनि प्रेस बे मिडियानि जुगेदि आं हांख्रायहरदोसो रिकुवेस्ट खालायदो जे जोंखौ बिएनसिआव इनभल्भ दङ होननानै साननाङा आरो जों बेयाव होया खारन टिसि एकर्डआ पास जादोंमोन पार्लियामेन्टआव पास जानायनि मोनसे एक्ट बे एक्टखौ दाबो सेफायाखै सेफायै एक्टखौ पालन खालायनाया इयो आयेन बिरोधि कुनु दिनै जानो हाया बिटिसिनि माने बर' ओनसोल बिटिसि एरिया बेनि दिनै माने बार्थडे जन्मदिनखौ जों पालन खालायदो गतिके बियो कारन पार्लियामेन्टआव दाबो आयेन हिसाबै दोङो बेखौ दाबो माने इ एक्टखौ दाबो माने भंग खालायाखै सेफायाखै गतिके सेफायै मोनसे आयेनखौ जों मानो मानिया आरो बे बिटिसि एकर्डनि जुगेदि जों गतै माने बिश्वआवनो गतै भारतबर्षआव गतै असमाव गतै बिश्वआव जों बर' जिथु इमप्रेसन बर'नि जिथु इमेज बे इमेजखौ जोङो बिटिसि एकर्डनि जुगेदि लाबोदोंमोन दिनै बे एकर्डखौ माने पालन खालायिया फालियिया माने जोंनि राय गभर्नमेन्ट बिनि कारन एक्सुवेलि उचित जायाखै आरो जोंनि हारिनि थाखाय बा बिटिसि एरियानि थाखाय बे बिराद दुखु गोनां बाथ्रा जे जिथु एकर्डनि जुगेदि जों जोंनि गतै एरियानि इमप्रेसन इमेजखौ जोङो लाबोदोंमोन बे इमेज लाबोनाय एकर्डखौनो जोङो फालिनो रोङाखै गतिके इ दुर्भाग्यजनक खिन्थु जों बिपिएफ दोलोआ बेखौ बावगाराखै कारन जोङो बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारिनि लिडारशिपआव बिटिसि ओनसोलाव बिटिसि एकर्डनि जुगेदि बिटिसि एकर्ड बेयाव विभिन्न कमिउनिटिनि गेजेराव जिथु डेभेलपमेन्ट कपारेसन बेखौ जों लाबोदोंमोन गतिके बयनिबो उन्नयन बा बिकासनि कारणे जोङो बिटिसि एकर्डनि जुगेदि मावबोदोंमोन गतिके बे बुस्थुखौ जों बावगारनो हाया मैया बावै जयन्त बसुमतारी बिथाङा बुंबावदों जे बिटिसि एकर्डखौ फालिनायनिया जे आयेननि बेरेखा जादों होननानै बिथाङा मा सानना बुंदों मिथिया किन्तु पार्लियामेन्टआव बिटिसि एकर्डआ पास जादोंमोन पार्लियामेन्टआव पास जानायनि मोनसे एक्ट बे एक्टखौ दाबो सेफायाखै सेफायै एक्टखौ पालन खालायनाया इयो आयेन बिरोधि कुनु दिनै जानो हाया बिटिआरआ बरन्स बिटिआरखौ पार्लियामेन्टआव पास जायाखै एक्ट हिसाबै पास जायाखै दाहालागै गतिके बिटिआरआ बिथांमोना मारै सानदों मारै माने फालिदों बे बिथांमोननि बाथ्रा किन्तु बिटिसिआ जिहेतु पार्लियामेन्टआव पास जानाय आयेन बेखौ पालन खालायनाया कुनु दिना आयेन बिरोधि जानो हाया आरो बेबायदि सोरबा जुदि बुङो मोनसे आयेनखौ फालिनायखौ जुदि आयेन बिरोधि होनना बुङो बिथाङा आयेननि सम्पर्क जिथु नलेज थानांगौ बेखौ होयै बायदि मोनगोन आरो जे मिथिया नामा बिनिखायसो बुंदो ओरै साननो गोनां जिहेतु दाखालि मोनसे जे गोदानै जे आफाद जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जे जोनोम जाबाय बेखौ जे थोंजोङै बिपिएफनि सापर्ट होननानै बुंबाय थादों बे सोरबा मिथियै मानसिफोरा बुंनो हागौ कारन जोंहा बिएसइउ होननाय मोनसे दंखायो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जोंहा मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दंखायो बे अर्गानाइजेसना थानायनि उनाव जोङो बेलेग आलदायै मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दानायनि कुनु अर्थ थाया आरो जों बेयाव बायबो एक सेकेन्डनि कारनैबो जों इनभल्भ नङा आं माने आबसुदि लिडारफोरखौ दिनैनि प्रेस बे मिडियानि जुगेदि आं हांख्रायहरदोसो रिकुवेस्ट खालायदो जे जोंखौ बिएनसिआव इनभल्भ दङ होननानै साननाङा आरो जों बेयाव होया कारन जोंहा माने सेपारेटलि बड'लेण्ड स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जोंहा दंखायो गतिके जों आलदायै दानानै इयाव माने इन्टारेस्टेड नङा बिदि दानो बिथां रन्जित बसुमतारीया बुंबावदों मैया जे बिथाङा थोंजोङै बुंदों बेयो माने हाग्रामा महिलारिनि जे सार्थआवसो जादों होननानै बे थोंजोङै बुंबानोथ' जाया बुस्थुआ जोंबो थोंजोङै बुंगोन जों इनभल्भ गैया जा मोनसे अर्गानाइजेसन दंखायो आरो जिबायदि अर्गानाइजेसन दानो गोनांब्ला जा सिडब्लिउसिआव जों पास खालायगोन सिडब्लिउसिआव रायलायनानै जों डिसिसन लानानै बेबायदि दावगागोन जेरैखि जों सेल दानायावबो जों जा सिडब्लिउसिआव डिसिसन लादो जे जों ओरै सेल दानि वमेन सेल बा इउथ सेल बा स्टुडेन्टनि कारणे बिएसइउ बेफोर दानाया जोङो जोंनि मोनसे प्रसेसआव मोनसे सिस्टेमाव थांदो आरो बिपिएफ दला जिहेतु मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टि गतिके जों मोनसे सिस्टेमनि गेजेराव खारो रायलायनानै डिसिसन लानासो माबा दावगानायखौ जों मावो गतिके सोरनिबा सार्थनि कारणे सोरबा पार्सनेलि मोनसे अर्गानाइजेसन दानायनि बाथ्रा इयाव फैयाखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि प्रेसिडेन्ट अनारेबल प्रेसिडेन्ट गतिके जि मावो जों रायलायनाय मावो गतिके बिथांनि सार्थनि कारणे मावगोन बे बुस्थुखौ जों साननो हाया आरो बुंनाया बेखौ जों गोसोआव जों गाहाम मोनाखै बेबायदि बुंनाङा
नाथाय बेहाय जेरैबायदि आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोना जे आगोलाव जे बिसिउनिनो बिथांमोना गाहाय नेहाथारि खामोन होननानै गोबां सरसा जाबोदों बे बिथिङाव मा बुङो सोरबा जोंनि बिएसएफ लिडारमोन ओंखारलांनानै बेलेगाव जोंनिफ्राय रिजाइन होना थांनानै बेलेग अर्गेनाइजेसन दाहैदो बियो बेलेग बाथ्रा एनडिबिनि माने सिगां गबिन्द बसुमतारी बिथांमोनथ' एनडिबिनि लिडारमोन बिथाङा फैनानै इउपिपिएलनि लिडार जाफैदो दा एमसिएल जादो बिखौ जों बुङो नामा बियो एनडिबि हिसाबै बेयाव फैनानै मावदो होननानै बिएसएफनि सोरबा गथ'आ माने जोंनिफ्राय ओंखारना थांनानै रिजाइन होना थांना बा होखारजाना थांनानै सोरबा बेलेग अर्गेनाइजेसन दाहैबोला बिनि कारणे उइ आर नट रेसपन्सिबल नैबे बिथिङाव मा बुंगोन जिहेतु नोंथाङा जे गोदान आफाद दानायनि सायाव जे दानाया मोजां ना दायो आं मोनसे बाथ्रा बुङो मा सिगांबो बुंबोदो जे बर' हारिखौ दावगाहोनायनि थाखाय माने कमिउनिटि वाइजआव एबसुआ स्ट्रं जाना थानांगौ एबसुआ पलिटिकेल लाइननिफ्राय ट्रेकनिफ्राय ओंखारनानै माने टटेलि नन पलिटिकेल जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ आं बेखौ नागिरो आरो जों बिपिएफ दोलोआबो सिगां बुंबाय थादो जे बर' हारिनि माने सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय एबसुआ स्ट्रं जाना थाबोला जुदि माबा मदद नांगौब्ला जोङो पलिटिकेलि नङा नन पलिटिकेलि जों हेल्प खालायनो गोनांबा खालायगोन नोंथांनि बुंनाय बायदिब्ला दिनैनि दिनाव एबसुआ जे बिथांमोना जेरैबायदि थानानै खामानि मावनांगौ ओरैबायदि मावाखै ट्रेकनिफ्राय गास्लिदनाय बायदि जों मोनदो खारन थांनाय इलेक्सननि टाइमाव बिथांमोना जि स्टाइलाव इउपिपिएलखौ पलिटिकेल पार्टिखौ मदद होदो बियो मोनसे नन पलिटिकेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि केरेक्टार नङा आंबोथ' स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन लिडार जाबोदोंमोन जोंबो नन पलिटिकेल केरेक्टारखौ बाराय लाखिनांगौ जों मावबोदोंमोनथ' पलिटिकेलि आइडिअलजिखौ माने पलिटिकेल आइडिअलजियाव जोङो नन पलिटिकेल जिथु आइडिअलजि बेखौ माने क्लास खालायनो थाङोब्ला मोनसे डेन्जार पइन्ट जायो आरो बिखौ बिफोरदि मावनाय होननानै जोङो आबसुखौ सानो आबसुआ दाबो रिफर्म जानांगौ बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ माने हुकिया माने सेल्फ जिथु आइडेन्टिटि नन पलिटिकेल बे नन पलिटिकेल आइडेन्टिटिखौ एबसुआ लाखिनायखौ जों नागिरो नैबे समाव नोंथांनिफ्राय जे मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैगोन जे जिहेतु जे गोदान आफाद दानायाव एबसुनि सानैसो दैदेनगिरिफोरा थांनानै जे मोनसे दावराव खालामदों बे बिथिङा जे दावराव खालामनाया बोरै जाबाय डेम'क्रेटिक काउन्ट्रियाव सोरबा माबा दानायाव बेयाव बाधा हैनाया उचित नङा होनांगोन ना इसोरनि आइडिअलजि बिसोरनि जुदि गोरोन्थिब्ला बेखौ बुंबानो जाबाय माने लिगेलिबो दावगानो हागौ लिगेलि दावगानोबा पाब्लिकलिबो बुंनो हागौ जे बे बुस्थुआ थिग जायाखै होननानै खिन्थु मोनसे अर्गेनाइजेसना माबा मोनसे खुंनाय टाइमाव थांनानै ओरै माने बाधा बादि हैनाया थिग नङा बे डेम'क्रेसि नङा बयबो बयखौ रेसपेक्ट खालायनो सोलोंनांगौ सोरबा गोदानै जादों माबा मोनसे गाहाम आइडिअलजि माने सिन्था लानाबोथ' जानो हागौ बेखौ रायलाय बोले मा थिग एबसुनि एन्टि नामा पेरेलेल नामा बेफोरखौ मोजाङै रायलायनानै थिग खालायना ला अर्गेनाइजेसन दानानै सोरबा जुदि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै दावगादोंब्ला बेखौ जोङो मोनसे लाइनहालागि नायनाया गाहाम मारै मावनाय गिदिर बेखौ नों नायनाया गोदान मोनसे जन्म जानाय लोगो लोगो बेखौ अबजारभेसनाव लानानै उनावसो एक्सनखौ लानांगौ जे जों इफिदि मावगोन बिसोरखि बुस्थुफोरा जि थिग जायाखै बेखौ जों पाब्लिकलि एक्सप'ज खालायगोन बै स्टाइलाव खारनाया गाहाम खिन्थु एसे प्रेस मिट होदो बेयाव थांनानै सियार सेफायनाय बुदला बुदलि खालायनाया उचित जायाखै जों बिनि समर्थक नङा